Hello guys, आंनि एसिदावेर बुकनिफ्राय नोंथांमोन बयखौबो आंनि अननायजों जासिनाय जाबाय। जों दायो सोरां हादराव मा होनगोन मोनसे जाथाय जादों। बे जाथायानो जाहैबाय हाग्रानि मैदेर। बियो कारेन्टजों सक जानानै थैबाय। बेखौ जोङो नायनो थांगासिनो दङ। नोंथांमोना देखायलांबाय थागोन, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। जों दायो हाथि नायनो हांदों। हाय गाइस, जोङो दायो बे समावहा नैबे सोरां हादर बे जायगायाव दङ। दायो जोङो बेयावहा सोरां हादराव मोनसे जाथाय जादों। बे जाथाय जानायाव जोङो दङ आरो बे जाथाया जाहैबाय जा हाग्रानि जुन्थु मैदेर। बियो बारियाव हाबदोंमोन, हाबनानै सुमफ्राम फिथाइ जादोंमोन। बे जानाय समावहा बे सुमफ्राम सेरजोंनो बे बारियाव तार बोलांनाय दंमोन। बे तार बोलांनायजों बे हाथिया सर्ट जादों नांनानैहा। दायो बे हाथिया थैबाय। थैनानै दायो फबनो नागिरगासिनो दङ बे जायगायावनो। माने गुबुनाव लांनोबोथ' हानाय नंला, बेनिखायनो दायो गारि लाबोनानै बिदि फबनो नागिरदों। लामा नायबानो जाबाय। बे सुमफ्राम दंफां बेखौनो जानो थाखाय हानहरदोंमोन। बे हानहरनाय समावनो बे मैदेरा सर्ट जाबाय आरो। बिथिंजाय नै तारा बे सेरजोंनो ओइनो तारा, बे कारेन्ट तार, बे तारावनो नांदों आरो। नांनानै सर्ट जाबाय। सर्ट जानानै दायो थैस्राबाय आरो बे मैदेरा। दायो फबनो थाखाय थाम थिम खालामगासिनो दङ। गाइसमोन, नोंथाङा नायदो नै, जा बे बियो हाथि आरोना मैदेर। बियो माने मोनावहा कारेन्ट सर्ट जानानै बेबायदि थैबाय आरो। दायो बहुद मानसि दङ नायगासिनो दङ नै। बेनो आरोना, बे कारेन्ट तारावनो बोरैबा बिनि सुन्दायजों हानहरनायावहा कारेन्टआव नांहैबाय। नांनानै बेयो सर्ट जानानै दायो थैबाय आरो। जा फबनो थाखाय दायो थाम थिम खालामगासिनो दङ फरेस्टफोराहा। बेयाव गोबां मानसिबो दङ आरो नै। दा हाखरखौ जावसिगोन, जावसिगोन आरो। हाखरखौ जावबाय, बे हाथिखौहा बेयाव जावनानै फबसिगोन आरो। बहुत मानसि दङ नायदों। सुन्दायखौ दानस'गासिनो नै, सुन्दायखौ दानगासिनो। बिबुआनो गजोब्बाय। बिराद गिदिरसोमोन हाथियालाय। जावगासिनो दङ। दासिमबो जावखाङाखै, बहुद गोथौ जावनाङो आरोना। दा जावखांबा फबसिगोन बेखौ। बिराद गोथौ जावनाङो, जावगासिनो बहुद गोथौ जाबाय दायो जावनानै। जावहाङाखै, माने बिराद गिदिर बुस्थु ना। दा जावखांबानो फबसिगोन आरो। बहुद गोथौ जावबाय।
अब्लाबो जावबाय थादों दायो दै मोनलायहोबाय आरो दा हाथिखौ फबसिगोन नैलाय लाबोदोंसै हाखरावहा हाखरा जाबाय दायो फबसिगोन Baik, ya. Nah, parohor baik. Ya, harus juga. Level kurva deh. Balik guys, kamu menangkap dulu. Dah beza saya, mi amun abili semua hazard dengar na.